गिबियाव खुलुमबाय गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। सिसिटुवाजों खुंजानो नागिरनाय बिशाल सुबुंगौमा जे खानापारायाव जागोन होनदोंमोन 10 नभेम्बराव बे जायगाया सोलायबाय, खानापारायाव नंला, सनापुर स्टेडियामावसो जासिगोन बियो। सनापुरनि स्टेडियामाव बियो जासिगोन। तारिखआ बेनो 10 नभेम्बरानो। बे सुबुंगौमाया मानो जागोन? बेनो जाहैबाय 6 जनगोष्ठीफोरनो जनजाति होनो मोना होननानै, माने बिसोरनो जनजाति होनो नागिरनायनि बेरेखायै सिसिटुवाया, माने सिसिटुवाया ट्राइबेल संगठन। दा बे ट्राइबेल संगठना गेदेरथार सुबुंगौमा जनजातिफोरनि ट्राइबेलफोरनि सुबुंगौमा लादों। बे खानापारानि बदलै सनापुराव जासिगोन। बेनिफ्राय प्रमद बर'आ सांबादिकफोर सोंनायाव तामुलपुराव बुंदों जे बिटिआरनि मोनफ्रोम दफायानो मावफुंजाजोबनांगोन। बेखौ बिथाङा तामुलपुरनि ज्येष्ठ नागरिक मन्चनि गोदानै लुफुंनाय भवनखौ बेखेवनाय समाव सांबादिकफोर सोंनायाव बे खोथाखौ बिथाङा बुंदों। आफगानिस्तानाव बांग्रि मावनानै 20 जन रुंसारि जादों आरो बे बांग्रि मावनायनि रिक्टार स्केलआ 6.3 मोन। बेनिफ्राय तेलेंगानायाव बास आरो ट्राकजों सौग्रावनायाव 20 जन रुंसारि जादों आरो 20 जन आघात जादों। दा आघातफोरखौ सिकित्सा खालामगासिनो दङ। बेनिफ्राय बिहारावथ' दा इलेक्सन जागासिनो दङ, इलेक्सननि केम्पेनिं। दा बेवहाय लालु प्रसाद यादवआ मा होनदों? उतखात जागोननो बिजेपिया माने सरकाराव फैफिननाय नङा होननाय जादों। मुख्यमन्त्री माने चिफ मिनिस्टार तेजस्वी यादवआ जागोन, माने गावनि फिसाला तेजस्वी यादवआ जागोन। बे लालु प्रसाद यादव बुंनाय। समया खोन्थागोन सोर दानो हागोन सरकारखौ बिहाराव। किबाजान एनडिएआनो दानो हाफिनोलाय बुंनो हाया, समया खोन्थागोन। दा लालु प्रसाद यादवआ दाबि खालामदों गावनि फिसालाया चिफ मिनिस्टार जागोन। बेनिफ्राय अनिल आम्बानीनि 3,084 कौटि सम्पतिखौ जब्द खालामदों। माने बिथाङा गोबां लन लानानै सुख'नो हायाखै आरो बियो अनेक इलिगेल भाबैबो बियो लनफोरखौ लादोंमोन। दा बिनि सम्पतिफोरखौ 3,084 कौटिनि सम्पतिफोरखौ जब्द खालामनाय जादों। आरो बेफोरो जाहैबाय बहा दंमोन? दिल्लीयावबो दङमोन, बेनिफ्राय नयडा, गाजियाबाद, पुणे, ठाणे, हायद्राबाद, चेन्नाइ, अन्ध्र प्रदेश, बेफोराव सम्पतिफोर दङमोन जे दा बे सम्पतिफोरखौ जब्द खालामबाय इडिया। थेवबो बेहा गोबां ऋण दंबावो, गोबां। बिथाङा गावखौ देवलिया जाबाय होननानै फोसावनानै लाखाबाय। दा बेनो बेनि सम्पतिफोरखौ दा इडिया जब्द खालामदों। बेनिफ्राय आमेरिकाया जे भारतनि शुल्कखौ जेरैबायदि बारायनानै होदों, दा बेवहाय भारतनिफ्राय रप्तानि खालामनाया बहुद खम जाबायनो आमेरिकासिम। दा रप्तानिकारिफ्रा जायफ्रा माने बे बिजनेसाव जुक्त, माल साप्लाय हरनाय, बिदेशाव रप्तानि खालामनाय, बिसोरो दा बहुद खम रप्तानि खालामनो हाबाय। डनाल्ड ट्राम्पआ माने बिदि खालामनायाव बे जादों। नोंथांमोनहा आंनि गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलनि भिडिअफोरखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।